गिबियावनो आं गासै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आङो दिनै बे प्रजेक्टआव बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों गोसोखौ आरो आं बिराद एक्साइटेड बे मिउजिक भिडिअखौ लानानै। आं नोंथांमोनखौ बेखौनो अनसायो जे नोंथांमोना जोंनि बे मिउजिक भिडिअखौ मोजां मोननानै अनसायगोन होननानै। आंनाथ' दा माने मोनसे प्रजेक्ट दङ, बेखौ जोङो बाहेरायाव लानाय जागोन। नैबे नेक्स्ट मान्थआवनो लागोन आरोना, बाहेरायाव लाहैगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।